जों तब फाइसा बाख्या आनन्द बिहार लुक्रब नायतंदे आनन्द बिहार फाइसा बाख्या तब आनन्द बिहारनि जों आनन्द बिहार ट्रेन स्टेशन तब जों थांनाय आम्बेडकर दिल्लीनि कायसा आम्बेडकर तंथाय जागा आरो जत लुकर अंखका तबनो सालताम रमै जों ट्रेन को सालायबानि तबनो सबाखा आनन्द बिहार दिल्लीनि ट्रेन स्टेशन तब जत सिनि बुवाग्रानि ग्रेटर त्रिपुरानि मुभमेन्ट फैनाय दिल्ली जन्तर मन्त्र फैनाय तबनो फाइसा पंजाब आनन्द बिहारनि ट्रेन स्टेशन ओमाइखाना जत लुकर तब तुरुक अंखार तब ट्रेन स्टेशन नक नायतंदे चया करे सिनि मामलिनो नंगना पाठ्यचरा बा सगियासा बा त्रिपुरा ब्रक फायासा हापि टिबि मामलिनि बिसिंते नक नायतंदे ओमाइखाना फाइतंगो तुरुक जतन अंखारबाय दंगो ट्रेन तुरुक अंखारबाय दंबाय तब जत चबा फायनाय सिनि त्रिपुरा माथानि सेंग्रा ग्रक तै YTF TWF तुरुक फ्लैग बक्सा फ्लैग तुयो तब अरुण सिंह ब्रक बास गाय थांनाय नक ओमाइखान नायतंदे नक न जे जागा थाङो ब्रक जे जागा थुयो जागानो नरंनो फुंनाय जे जागा ब्रक थांनाय जागानि सिबे ब्रनो ओ मामप्लिकनि बिसिंति फुंनाय ओमाइखान गोबां मा लुकरक फ्लैग तिलायै ताई ओको दिल्ली तंनाय रक बाहाय तो द सागा नों तो दिल्ली तंमाने बफ्रन सिमि नासिंमान सागारे जों बेसिया 1 घन्टा काका नासिं माने जाफोरन सिमि खोना माने एक माने 20 किलोमीटर जावे ने खोनाबन सिमि सफाय माने जों फादा नासिंलाय तो माने बास रनि अरेन्जमेन्ट खाय तो माने ताबो जों मालाय खेजाखौ नाराबाय कय कायबिसो बास अरेन्ज खायजाक दं ता ब्रनो 25 बास अरेन्ज खायजाक दं अन बिसिंगो आई थिंक फर टाइमिंग मैनेजमेन्ट नि बागै 20 रनि तेकिसा कम बिसिंगा गावनि अन जागा काम दं माने बागै सो बुसकां बानासिंजाक दं बास रक सिनजत फायने रनि बागै हामबाय आमाइखान नायतंदे रक या तो मा फाइट हिमलाय दं फ्लैग तुय बक्सा बु ओमाइखान नायदन रक गोबां लुकरक अंखारजाक हामबाय नरंनो नाय जया करे नायतंदे तैबो मामप्ले फुंदे नरंनो हामबाय।